मणिपुर मणिपुरा जाबाय जोंनि नर्थ ईस्ट इंडियानि मोनसे स्टेट जोंनि सेवन सिस्टारनि मोनसे बाहागो बेयो नर्थ ईस्टनि बे मणिपुराव मा थांनाय गोबां समनिफ्रायनो गोबां दावराव दावसि जागासिनो थादों मेइतेइ आरो कुकिफोरनि गेजेराव गोबां नांलाय खमलाय सोलिगासिनो थादों गोबां मानसिनि जिउ जोबबाय आरो गोबां रोखोमनि हिंसा हत्या किडनेप बेबायदि सोलिगासिनो थानायखौ नोंथांमोना नुदों जोंनि भारत सरकारा आरो मणिपुरनि सरकारा बे जेंनाखौ दासिम सल्भ खालामनो हायाखै गोबां नाजासेयावबो नाथाय बेयो जेबो सल्भ जायाखै नाथाय मोनसे ओरैबायदि गिलु बालु निउस नुदों जानो हागौ नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय थेवब्लाबो आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन माने जों ओरै बुंनांगोन मणिपुराव जायफोर जाथाया जाबाय थादों जायफोर कुकि होनबाय थादों बै कुकिफोरनि मोनसे मिलिटेन्ट बै मिलिटेन्ट्सफोरा हाइटेकनि सायाव हाइटेक जालांगासिनो थादों आरो बिसोर हाइटेक जानायाव सोरनि आखाइ दं होनबा अरायबो मोननै हादरनि नामा फैबाय थादों USA आरो चाइना बांसिनै USAनि नामा फैबाय थादों मानोना शेख हासिना बिथाङाबो बांलादेशनि आगुनि प्राइम मिनिस्टार शेख हासिना जाय बिथांजोआ दा जोंनि इन्डियायाव दंफैयो होखारनानै हरदों बेखौ बै शेख हासिनायाबो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मोनसे ख्रिस्टियान कान्ट्रि बांलादेशनि मोनसे द्वीपखौ लानानै आरो बै म्यानमार आरो इन्डियानि मोननैसो बाहागो लानानै बानायनो नागिरदों USA बे जाबाय USAनि मोनसे टारगेट आरो बेनि थाखाय CIA खौ हगारनो होदों USAनि सरकारा स' बेवहाय CIA नि आखाइ दङ CIA USAनि इन्टेलिजेन्स एजेन्सि CIA नि आखाइ दङ बे बाथ्राया मोगथां फैबाय थादों मानोना जों जुदि गासैबो जुदि ट्रेन्ड्सखौ जुदि नायोबा बै कुकि मिलिटेन्ट्सफोरनि गासैबो जुदि ट्रेन्ड्सखौ नायोबा जोबोर फिसा जाथायनिफ्रायनो एसेबां गेदेर जाथाय जालांबाय मेइतेइ आरो कुकिफोरनि गेजेराव जोंनि जि कर्ट बे कर्टआ सुप्रिम कर्टआ हाई कर्टआ जाय बाथ्राखौ बुंदोंमोन जाय रिभिउनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानैनो ST स्टेटासखौ लानानै रिभिउनि बाथ्रा बुंदोंमोन बेखौ लानानैनो एसेबां गेदेर जाथाया जाबाय नाथाय बे सान्सावनो बै सुथुर हादरफोरनि इन्टेलिजेन्स एजेन्सिया बिसोरखौ आरोबाव प्रभक खालामनो नाजागासिनो थानायखौ जों नुनो मोनदों बांसिन माने मटिभेसन खालामनो हानायखौ जों नुनो मोनदों आरो बेखौनो आं नोंथांनो खिन्थानो नागिरदों आरो बेवहाय बे बुंनायफ्रा आंनि नङा मणिपुरनिनो जि सरकारनि सिकिउरिटि एडभाइजार कुलदीप सिंह बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे 900 ट्रेन कुकि मिलिटेन्ट्सआ मणिपुराव एन्ट्रि खालामबाय आरो बिसोरो सा 30 नि मोनसे ग्रुप जानानै गुबुन गुबुन जायगायाव जायफोर जायगायाव माने कुकिनि मेजरिटिया बांसिन बैफोर जायगायाव गावसोरखौ सेल्टार लानानै थाफैदों माखासे भेस बदलनानै माने गावसोरनि रूपखौ सोलायनानै सोलाय सोल' खालामनानै गुबुन गुबुन रोखोमै बिसोरो भेस बदल खालामनानै भेक्सन हमनानै दंफैयो बेबायदि बुंदों आरो बिसोर गासैबो ओरैबायदि ट्रेन सिकिउरिटि एजेन्सिफोरा बुंनाय बादिब्ला बा इन्टेलिजेन्स एजेन्सि गुबुन गुबुन रोखोमनि लकेल आरो नेशनेल लेभेलनि इन्टेलिजेन्स एजेन्सिफोरा बा स्टेट लेभेलनि इन्टेलिजेन्स एजेन्सिफोरा बुंनाय बादिब्ला बा इन्टेलिजेन्स बिभागाव जायफोर खामानि मावो इन्टेलिजेन्स बिभागाव बिसोरनि रिपर्ट बादिब्ला माखासे खौरां बादिब्ला इनफरमेसन बादिब्ला मा बिसोर गासैबो ड्रोन वारफेयाराव एक्सपार्ट प्रोजेक्टाइल टाइपनि प्रोजेक्टाइल जेरै मिसाइल रकेट बेफोर प्रोजेक्टाइल नङा होमबा बा रकेट लान्सारखौबो जों बुंनो हायो स' बैफोरनि एक्सपार्ट बेबायदि बुंदों आरो लोगोसे मोनसे बुंदों मा गरिला वारफेयाराव एक्सपार्ट जंगल वारफेयार एक्सपार्ट बेबायदि बुंदों स' इन्टेलिजेन्सनि रिपर्ट बादियैनो बिथाङा बुंदों कुलदीप सिंह बिथाङा बुंदों बे खौराङा थारैनो 100% दासिम रियेल होनना गनायनांगोन जानो हागौ बे नंखायबो जानो हागौ नाथाय बे नंखाय जायैसिम बे रिपर्टखौ अरायबो सैथो होनना फोथायनांगोन बेबायदि जुदि जायोबा दिनै 900 गाबोन 1000 गाबोन हाजार बेबायदि जुदि कुकि मिलिटेन्ट्सफोरा जुदि मणिपुराव फैयोबा मणिपुरनि जि थासारि बे जोबोर गाज्रि जागोन आरो बे थारैनो भारत सरकारनि थाखायबो आरो मणिपुर सरकारनि थाखायबो बेखौ कन्ट्रल खालामनाया इम्पसिबल जानानै फैगोन स' कुकि मिलिटेन्ट्सफोरनि बेबायदि रकेट लान्सार ड्रोन वारफेयार बा बेबायदि प्रोजेक्टाइल मिसाइल रकेट बेफोरनि वारफेयार सिस्टेमा बोरै फैखो बेथ' जोबोर साननो हानाय गोहोनि बाहेराव बिसोरनो एसेबां रांखावरिया बबेनिफ्राय फैखो बबेखानि नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिना ला जोंनि जि मणिपुरनि खाथि खाला ओनसोल म्यानमार बे मा गल्डेन ट्रायंगल ओनसोलाव गोलैयो गल्डेन ट्रायंगल मिन्स बै जायगायाव माखासे निसा हारिनि मुवा जेरै आफिं बिनि स्मागलिं जायो बिनि बिजनेस जायो माने मा होनगोन बेखौ ब्लेक मार्केटाव बिनिफ्राय माखासे बेबायदि आफिंफोरा थाङो स' कुकि मिलिटेन्ट्सफोरा आफिं खेथि खालामनायाव जोबोद एक्सपार्ट बेखौ नोंथाङा बयबो मिथिगौ स' मणिपुरावबो जायगा मा आफिंनि खेथि खालामो आरो बै कुकि गामिफोराव बा कुकि मेजरिटि ओनसोलफोराव बेयो बांसिन जायो आरो जायफोरा मणिपुराव थांनानै मोनदों बिथांमोना थारैनो मिथिगौ जानांगौ बबेखानि आं बेवहाय आंनि प्रेक्टिकेल आं बेखौ मिथिया नाथाय निउस हमनायखौ आं नोंथांनो खिन्थादों
स' जायखियानो जाया मानो बेबायदि ड्रन वारफेयार रकेट वारफेयार बा मिसाइल वारफेयार बा जंगल वारफेयार बा गेरिला वारफेयार बेबायदि सिस्टेमनि दावहायाव एक्सपार्ट ट्रेन बेबायदि कुकी मिलिटेन्ट्सफोरा बेबायदि मणिपुराव हाबफैनाया जोंनि थाखाय खैफोद गोनां नाथाय साननो गोनां बाथ्राया जाबाय बिसोरखौ बेबायदि ट्रेनिं सोर होखो आरो बिसोरनो बेबायदि हाथियारफ्रा बोरै फैखो बे साननो गोनां बुंनाय बादिब्ला मणिपुर स्टेटआव थानाय माखासे चार्चफोर ख्रिस्टियान चार्चफोरा बेनि माने सिं सिं इन्टारनेल कानेक्सन दं आरो मणिपुराव जेसेबां बेबायदि चार्चफोर दङ बिनि माखासे चार्चफोरा मा CIA नि एजेन्ट हिसाबै खामानि मावो बेबायदि जोङो मिथिनो मोनो मानोना धोरोमनि जि लामा धोरोमनि बिथिङाव रावबो मानसिया माने आखाय होनो थाङा बेनिखायनो बे सबसे मोनसे सेफटि जायगा होननानै बुङो जोङो चार्चफोरखौ मन्दिरफोरखौ मस्जिदफोरखौ स' बेबायदिबो जानो हागौ जियानो जाया मानो USA नि CIA जुदि बेहाय आखाय दंबा बे इन्डियानि थाखायथ' जोबोर साननो गोनां आरो ओरैबायदि माखासे खौरां बिरबायबाय थानाय जादों मिज'राम मणिपुर आरो जि सिन प्रभिन्स म्यानमारनि सिन प्रभिन्स बै सिन प्रभिन्स आरो जि चिटागं बांलादेशनि बैखिनिखौ लानानै मोनसे हादर बानायनायनि मोनसे टारगेट लादों कुकीफोरा आरो बिसोरखौ ज' पिपुल होननानै बुङो गावसोरखौ ज' पिपुल होननानै बुंनानै लादों स' जियानो जाया मानो बेफोर बिरबायनाय खौरां बेसेबां सैथो बुंनो हाया नाथाय बेखौ नंखायबो होननो हाया मोनसे समाव बै ओनसोलफोरा गावनो नागिरदोंमोनबो इन्डियानिफ्राय बेनिखायनो बेखौ नंखायबो होननाया जारिमिनाव मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो दिनै मणिपुरा बेबायदि खालामबाय थादों जाय समाव मेइतेइफोराबो एसटिमोन नाथाय समनि फाखनाव बिसोर मा खालामबाय जोंनि भारत सरकारा बिसोरनि ST स्टेटासखौ बोखारफिनना लादों आरो फिन बिसोर ST स्टेटास बिफिनदों आरो बेनि थाखाय बे दावहाया जादों आरो नोंथांमोना मणिपुरनि जि जाथाय बेखौथ' आं गोबां सिगाङावनो मोनसे भिडिअ बानायदोंमोन स' मणिपुरनि जि एरिया मेक्सिमाम हिल्स एरिया मा कुकीफोरा थायो बेवहाय कुकीफोरा थानो मोनो आरो बै ओनसोलनि हाखौ सोर बायनो हाया मेइतेइफोरा बायनो हाया मेइतेइफोरा जाय ओनसोलाव थायो बबेखानि मणिपुराव मेइतेइफोरनि जि पपुलेसन बेयो गोबांसिन नाथाय बिसोरो ओरैबायदि बाङाय जायगायाव प्लेन जायगायाव थायो बिसोरनि जायगाया बाङायल' नाथाय खम माइनरिटी होननानै बुंनांगोन माइनरिटी कुकीफोरा नाथाय हाजो ओनसोलाव थायो आरो मणिपुराव हाजो ओनसोलाव बांसिन आरो मोनसे डिसएडभान्टेजआ जाहैबाय मा मेइतेइफोरा गावसोरनि एरियानि बादै बै हाजो ओनसोलाव हाबायनाया नाथाय कुकीफोरा प्लेन एरियायावबो हाबायनो हायो आरो हाजो एरियायावबो हाबायनो हायो बेबायदि गोबां प्रब्लेम दङ बे जाबाय जोंनि भारत सरकारनि मोनसे गोरोन्थि आयेन जोंनि कनस्टिटिउसनाव जाबायदि आयेन बानायनानै दोनदों मणिपुरखौ लानानै बे मोनसे गोरोन्थि आं बेबायदि बुंगोन नाथाय बे गोरोन्थिखौ दिनैनि दानि सरकारा बानायाखै बा थांनाय 20 बोसोरनि सिगांनि सरकारा बानायाखै बहुत सिगांनो उदांस्रिनि उननि 2 बोसोरसो उनावनो बे घटनाफोरा जादों आरो बै जारिमिननि गोरोन्थिया दिनै बेबायदि भुगिहोदों आरो दिनै मणिपुरा खामग्लिबाय थानायखौ नोंथांमोना नुदों आरो जोंनि बिदा फंबायनि गेजेरावनो थैलायबाय थानायखौ नोंथांमोना थारैनो नुदों नाथाय सबसे गिदिर कनसार्नआ जाबाय कुलदीप सिंह बिथाङा होननाया जाहैबाय जुदि 900 ट्रेन बे मा ट्रेन ड्रोन वारफेयार रकेट वारफेयार मिसाइल वारफेयार बेबायदि रोखोमनि गिलु बालु जि दावहानि सिस्टेम बैफोराव ट्रेन मिलिटेन्ट्सफोरा बेबायदि 30 जननि मोनसे ग्रुप जानानै हाबफैदों आरो मिथिनाय बादिब्ला 28 सेप्तेम्बरहालागै बा 28 सेप्तेम्बर खालिबो जानो हागौ मा जानो हागौ बै सानखालिनि गेजेराव बा बिसिमहालागै जायखिजाया समावनो बै कुकी मिलिटेन्ट्सफोरा एटाक खालामनो हागौ बहाबा बेनिखायनो दानिफ्रायनो इन्टेलिजेन्स एजेन्सि सिकिउरिटि एजेन्सि आरो बेबायदि आर्मि जेसेबां जोंनि आसाम राइफल्सफोर दङ बिसोर मा सार्च अपारेसन खालामदों सेनिटाइज खालामनो ट्राइ खालामदों मानोना जायफोर ओनसोला म्यानमारनि बर्डारनि खाथियाव दङ आरो मिज'रामजों नांजाबनानै दङ बैफोर ओनसोलफोराव बांसिन माने एलार्ट खालामनाय जादों म्यानमारजों नांजाबनाय ओनसोलाव आरो मिज'रामजों नांजाबनाय ओनसोलाव बांसिन एलार्ट खालामनानै होनाय जादों खारन बै ओनसोलफोराव मा जानो हागौ बै एटाकआ जोबोद थाबनो जानो हागौ बा जानायनि सम्भावनाया बयनिख्रुइ बांसिन स' बिदिब्ला फ्रेन्ड्स मणिपुराव मा जानो थांगासिनो दं बेखौथ' समाजो खिन्थागोन नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय बै 900 मिलिटेन्ट्सआ रियेल ना नंखाय बेखौथ' बुंनाया दासिम नाथाय बे जुदि बेबायदि 30 ग्रुपनि जुदि बेबायदि खनसेनो जुदि माने एटाक खालामोबा मा जागोन आरो जुदि 28 सेप्तेम्बर खालि बे एटाकआ जायोबा 28 सेप्तेम्बरा मा तारिख मिथिया बे 28 सेप्तेम्बरखौ मानो टारगेट हिसाबै लादो बेखौथ' बुंनाया नाथाय 28 सेप्तेम्बर खालि जानो हागौ सार्जिकेल स्ट्राइक खालामदोंमोन खोमा इन्डिया पाकिस्तानाव जानो हागौ बेबो कारन is being shared with different intelligence agencies also because they have to develop it because once 900 people are coming in a group of 30 each or less than 30 or more than 30 they will definitely go somewhere halt somewhere they will need food and shelter so all these kind of inputs from various agencies
various intelligence agencies will have to be gathered, and wherever we find that this kind of people are roaming around, that area has to be cordoned off, combing operations have to be done, and then immediately we go ahead with that. Now, for this, the police department has also alerted their border police. They're all checkposts. The Assam Rifle, who is a border guarding force, they have been alerted sufficiently. The districts of Churasanpur, Teknopal, Kamjong, Ukhrul and Firzawal are put on high alert on this. And also whenever they are doing any combing operation, generally we do combing operation for the search and seizure of arms and ammunition. But now we are also have briefed all the forces. We are also looking for the raw materials by which the rockets, missiles, drones, etc. are prepared. Maybe the part of the battery, part of the drone, maybe the explosive, maybe the bomb itself, maybe the pipe itself by which the rocket is being manufactured, explosives, and transportation system, the fins they attach with the rocket. All these kind of things have to be checked while doing the combing operations. The explosives are generally not available, but explosives are given to various agencies officially, and the pilferage as well as the explosives which are stolen